आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं जोंहा दिनैहाय क'क्राझार थांनो नागिरदों ओंखारबाय नै दा गसाइगाव बाजार मोनबाय थांगासिनो सोर सोर थांदों होनोबा नोंगुमैनि बिदा आं ओमफ्राय लक्ष्मी गालि ओमफ्राय दैसा आरोना साबा मानो थांदों होनोब्ला सन'ग्राफि खालामनो थांनो नागिरदों नोंगुमैखौहाय मानोना दाखालि अन्थाइ मोनदोंमोन नालाय गलब्रादाराव दा मुलि जादोंमोन नालाय खमायदोंना खमायाखै होननानै बेखौनो नायनो थांबाय दं आरो जोङो दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो होमबालाय आरो चेनेलाव गोदानबा सापर्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो हो दे सल' होमबालाय नै क'क्राझार सफैबाय नामहैनो थांबाय नोंगुमैया नायनायसै सिङाव मा मा दं नाम होनो फैबाय नै नोंगुमैया नाम होबाय 10 नाम्बारावसो मोनबाय बिराद बिहिर आरोना दिनैहाय बिहिरथार 10 नाम्बाराव मोनबाय नेनोसै जों जिरायथ'बाय थाबाय आं दैसायाथ' बथल जागासिनो हनै लक्ष्मी जेरैबाय नै बिसोरा थांबाय मालाय जोङो माबाबाय आरोना मा होनो थानो बानानैहाय जोङो बोरायनि सिस्टारनावहाय माने बाजैनावहाय थाफैथ'बाय आरोना माने ओंखामाथ' बावनो जाखागोन नालाय ओमफ्राय दा बिसोरो बिदाजों गावजों दङ आरो मामा हस्पिटाल खाथियाव ओमफ्राय जोङो दा बिसोरनाव दंफैयो बिसोर सन'ग्राफि खालामगासिनो मा खालामदों नांला ओंखाम जानो नागिरबाय जोंना नै ओंख्रिया जाहैबाय अनलाजों अमाजों ओमफ्राय नैबेयो बोरमा बेदर आलु एवनाय ओमफ्राय भिन्दिजों आलुजों एवनाय दंमोन बेखौ जाला दालि जहलबो दंमोन बेखौ जाला आरोना ओंखाम जाग्रोसै जोङो र' दैसा दा गिदिं खर' गिदिङो बेना बाथाय जानला मोनला बानायो थारमाने मा होनो बे रोनिखाथायाव उथ्रिसार मन्दिरावहाय माबा लायदोंमोन आरोना मुलि मा होनो अन्थाइनि दै मोनदों होननानै निउसाव नुबाय अन्थाइया गयो मायो होननानै दा बेनिखायनो नोंगुमैयाबो अपारेसन खालामजानो गिनानैहाय बेयावहाय लायदों आरो मुलिखौहाय ओमफ्राय लायनानै 500 थाखानि ना 1000 थाखानि फाग्लासो गारिया 1000 थाखानि लाबोग्रोबाय आरो दैखौहाय ओमफ्राय मुलिया संख्रि बायदि गुफुर एसे मामा आरो गोबाबथार जाहैदों फिटकिरि बायदि पेकेट फिसा एखे 500 थाखा लायो ओमफ्राय लोंफैबाय 13 दिन लोंनानै नै क'क्राझाराव सन'ग्राफि खालामहैबावबाय आरो ओमफ्राय सन'ग्राफि खालामनायावथ' फार्स्ट खालामनायाथ' बिदिनो माबा मोनदोंमोन 14 mm ओमफ्राय दा खालामफिननानै नायबा 13 दिन जानानै मुलिखौहाय माबा मोनबाय आरो ना 0.3 cm जों ओमफ्राय दा खमायदोंआनो जाहैबाय आरो दा बेखौनो लायनानै लोंफैबावबाय नायबावनोसै 13 दिनसो लोंनानैहाय गलब्लादाराबो गलियो आरोना भगबाननि सायाव फोथायनाय थायोब्ला नोंसोरबो सोरनावबा जादोंबा लोंबानो जाबाय दा एबार सन'ग्राफि खालामनायाव मा मोनो एबार खालामनायबावसै नेनानै था नोंथांमोना रिपर्टखौ मोनबोबाय रिपर्टखौ मोनबानानै दाखालि बियो बङाइगावआव जेला उदै सानानै खालामहैजादोंमोन नै सापागुरि
अन्थाइया होमबा मोनदोंमोन 14 mm आरो थरसेया जाहैबाय 11 6 mm मोनदोंमोन आरोना गलब्लादारावहाय अन्थाइखौ। ओमफ्राय दाना मुलि जाबाय माबाय माबा रानिखाथायावहाय मुलि लायनानै जाफैबाय आरोना बियो माबायाव अन्थाइनि दैखौहाय लोंफैबाय। ओमफ्राय अन्थाइ गनायनि दैबो माबाबो मुलिबो हरफाबाय आरोना साइजआ 2.6 mm देयार आर 2 मोननै गलब्लादार। ओमफ्राय नै दाखालि क'क्राझाराव बेखौनो मुलिखौ जाखांनानै माबा नायनो थांबाय जाफिनदोंना जाफिनाखै होननानै 15 दिन जानानै मुलिखौ जाबा नै बेयावहाय मोनबाय आरोना अन्थाइयाहाय 0.3 cmल'सै आरोना नै ओमफ्राय मोनसेया 0.8 cm मोनसेयाहाय डि के रामसियारि रिपर्टखौथ' नोंसोर नुखाबायानो थगायदों होननोबो। फार्स्टनिया 14 mm दानिया 0.3 cm आरोखि cm जों mm जों खालामनानै नायबानो जाबाय आरोना। रिपर्टखौ नोंसोर नुखाबायानो खय थारिखआव बानायनाय, मोनसे 11 थारिखआव बानायनाय, मोनसे माबानि फराया 18 थारिखआव बानायनाय आरोना लोंनानै बानायनाय। स' फोथायथावना नङा होमबा लोगोफोर? फोथायथावनायानो जाहैबाय नै दैया बेनो आरोना थारमाने बे अन्थाइनि दै जाहैबाय आरो बेयो सोमनानै दोननानै हरो बे दैखौहाय बोरैबा गोमोस्लिउ नुलायलायदों दैया। दाखालि खनसे लाबोखांबाय बे सेकेन्ड बार लाबोनाय आरो ओमफ्राय बेखौनो बै पाउदारजोंहाय मिलायनानै लोंनांगौ आरोना बे दैखौहाय मोनजायो। नै पाउदारा बेनो बे सामसजों सामसनै होनांगौ फुङाव उदै खालियाव मिरामिस जानानै सामफ्रामबो लोंनांगौ आरोना।